खुलुमबाय। आं दिनै खन्थाइ आवरायनो आखायाव लादों लोगोफोर। खन्थाइनि मुङानो जादों अननायनि दौलें। अननायनि दौलें। नोजोरा नोंनि आंखौ अननायनि, सामफ्रामबो मिनिस्लु मोखां नोंनि आंखौ अननायनि। होयो नों गोदै राव, बुङो नों अरायबो बिदिनो थाबाय था, स्टे एभारग्रिन। नोंनि अननाय मोजां मोननायानो आंखौ अराय सिख्ला थानो थुलुंगा होयो आरो आंखौ बुरिनो होआ। गोसो सोलेर उसु खुथु जानाङो मानो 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 बिदि गोसोखौ होयो मानो बिदि मानो बिदि। ना मानसिया खालि सोरनिबा अननायजों थांनो लुबैयो। अ जिउसो जों बेनिखायनोथ' दानो दं दानो गैया जों सोरनिबा अननाय रावजों आन्दायो, बोराबनाय रावजों बोराबो। मानोथो बिदि मानोथो बिदि बुजिया हमस'नो हाया गावखौनो। अननाय होबा अननाय मोनो बेयो थारै सैथो। गोमोरनाय नङा अराय थार बियो। सैथोआ अरायबो थाबाय थागोन थाबाय थागोन। गोजोन्थों।